गासिनो दा जोङो नारें खमला जानो नागिरदों नारें जुम्ब्रा जानो नागिरदों ini नाय माबा इनिफ्राय आरो दा इनै बिसोरबो ini नाय माबाया ini माबाया मस्लाया इनिफ्राय आरो ini खान्थाल बायदि नुयो आरो ओमफ्राय ini माबाया नारें जुम्ब्राया इनिफ्राय आरो ini सासे मानसिया माबादों बङालि नाम ini nama Asul ini nama Daदै इनिफ्राय आंनि नामा आसोल इनिफ्राय आरो माय नोङो दा लाइ बिलाइ लायनो नागिरदों लाइ बिलाइ ओइनिफ्राय लायनो नागिरदों लाइ बिलाइ नाय थांबाय दं दा मोनहैसिगोन आरो मोनहैसिगोन ओइनि लाइ बिलाइया दनाया मोजां गाइस मोननो नायना ला इनै माब्रै जिरदों इयो ल नाय पुरा साफाथार आरोना एसे गुफुर थायो आरोना गासिफोर गाइसफोर दा इनै मैखुना नुदोंना नुवाखैबा केला गोलैबाय लायाबो इनिफ्राय आरो इफ्राव नारें दंमोनलै मोजांथार ओइनै गोजौना हाग्रायाबो दा खावसे गैखाला नुवाखै गाइसमोन जाबाय दै ओइनि मावजि सासे ओइनि मावजि मासे ओइनै मावजियाबो इनिफ्राय आरो थांबाय दं जोङो नाय गाइसमोन आंखौ नाय ओइनि सासे मानसियानो दं ओइ न'आव सासे मानसि दं बियो आंनोबो होनबाय दं सालदे नोंनि मुङा मा मुं बुं आसोल नोंनि मुङा मा मुं गालिया नारें जुम्ब्रा नोंनि मुङा मा जादे आंना मुं गैयालै मुं गैयि नामानो ना नोंनि मुङा मा आंनाबो गैया जुम्ब्रा इनै जुम्ब्रा बसा जुम्ब्रा दा जासिगोन नोखो टिपिंक्लिंआबो बिराद जायो इनिफ्राय इना इहे गाराय जादों इनि सिखा फिसायाबो खाथाक खुथुकसोनो इनै दंफाङा मोदै बायदि नुयो ना इमान गोजौ इनिफ्राय आरो नायजोब सबखौबो नायजोबनाय नाय इनिफ्राय गोजौ नाय नारें जुम्ब्रा जाफैनाय बायदि मोनदों